1998 निफ्राय 2015 सनसिम आं इसोरनि खामानिखौ 18 बोसोर खामानिखौ मावबोदों। मानगोनां गासै रायजो राजानिसिम गोजोननाय बावहरग्रोनाय थाबाय। केथलिक हारिमुनि जानानै दिनै जोङो बे केथलिक हारिमु मिडियानि गेजेरजों जोङो दिनैहाय इन्टारभिउ लानो फैदों। टंलापारिसनि सिङाव थानाय मेरबांसुबा गामियावहाय आरो बे मेरबांसुबा गामिनि जि टंलापारिसनि सिङाव थानानै सानसे समावहाय हेड फालुग मावदोंमोन। दिनै बिथांनाव जोङो फैनानै दिनै बेनावहाय इन्टारभिउ लानो फैदों। मानो होनोबा बियो खै बोसोर मावखो आरो बे खामानि मावनायावहाय इसोरनिफ्राय मा मा गियानखौ मोननानै बियो फोस्रावनायावहाय माबायदि लामा दिन्थिनो हाखो, जों दिनै बेखौहाय बिथां मानगोनां जोंहा एक्स टंलापारिसनि सिङाव थानाय फालकमोन बेनावहाय जों दिनैहाय सोंनो थाखाय बेयावहाय जोङो रेडि जानानै थाबाय। आंनि नामा सुनिराम बरगयारी। आङो जेब्ला हाबा जानायनि उनाव आङो खुनु प्रसारक मावाखैमोन, नाथाय आंखौ फादार साखौ रुंसारि जानाय बिथाङा आंखौ 1998 आवहाय आंखौ हेड प्रसारक हिसाबै सायख'बाय। आंबो इसोरनि खामानिखौ गोसो गोथारै मावनो थाखाय आखायाव लाबाय, न'आव आंनि बिसिजों सावरायनायजों लोगोसे। मानोना जुदि इसोरनि खामानिखौ जुदि दौरिफोरनि बोसोनखौ लानानै जुदि मावाबा जोंनि न'खरा जानो हागौ इसोरनि अननाय मोननाय नङा होननानै जों सावरायनायाव आं दिनै 1998 निफ्राय टंलापारिसनि सिङाव थानानै गासै बर'फोरनि थाखाय सासे आंखौ हेड केटेकिस्ट हिसाबै आंखौ सायख'दों आरो बेनिफ्रायनो आं बे समनिफ्रायनो आं इसोरनि खामानिखौ मावनो हमदों। आगोलावहाय बिदिनो गिर्जा प्रार्थनायाव दङमोन, इसोरखौ आंबो गियोमोन सिबियोमोन। बेखौ नुनानै जानो हागौ फादारा आंखौ बे खामानिखौ मावनो थाखाय होबाय। आं न'खराव सावरायबाय आंनि बिसिजों, जुदि इसोरनि खामानि मावाबा जानो हागौ जोंनि न'खरखौहाय इसोरा सावहोगोन होनना साननानै दिनै इसोरनि खामानिखौ आं गोसो गोथारै 1998 निफ्राय 2015 सनसिम आं इसोरनि खामानिखौ 18 बोसोर खामानिखौ मावबोदों। बेनि गेजेराव आं इसोरनि बोरखौ ओरैबायदि मोनदों, बोरखौ मोननानै गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला दिनै इसोरनि खामानियाव बा इसोरजों जाय सुबुंफ्रा थायो, जाय फोथायो, बिनि बोसोनफोरखौ लानानै गोबां गोजोननाय दं। थिग बिदिनो आंबो इसोरनि थिननाय बायदि दिनै हेड प्रसारकखौ मावनानै इसोरनि गोथां रावफोरखौ फरायनानै गामियारि सुबुंफोरनो, जोंनि पारिसनि सिङाव थानाय टंलापारिसनि सिङाव थानाय सुबुंफोरनो जि हायो इसोरनो आं राननानै होदोंमोन। बिदिनो आंहा जेबो गोहो बोलो गैयामोन, नाथाय आंजों अराय सम इसोरा गोथार जुनि बोला थानायलाय आं दिनै बर' सुबुंफोरनि गामिफ्राव थांनानै इसोरनि रावफोरखौ फोरमायनो हादोंमोन। नाथाय गोबां सुबुंफ्रा आंखौ मोजां मोनदोंमोन। मानो होनबा बे बुंनाय रावा आंनि नङा, इसोरनि गोथां रावसो। आरो जे रावफोरखौ लानानै जोंनि इसोरखौ सिबिनायाव जों सासे सुबुङा माबायदि जानांगौ, बेखौ जों साफ्रोमबो इसोरनि बोसोनफोरखौ लानानै फोथायोब्ला निस्सय जोङो इसोरनि बोरखौ मोनो। बे समावहाय जोङो गोबां मानसिफ्रानो इसोरखौ खुलुमो, बाख्नायो, नाथाय गोबां जों सौथुना थालाङो। मानो होनबा जोङो इसोरनि बोसोनफोरखौ जों सिफायो, दस आयगाखौ सिफायो, खनले जों पाप मावो, हिसाब गैयै इसोरनि बोसोनफोरखौ जों नंखाय सानो, दसेल' जों नंगौ सानो आरो बिनि उनाव जों नंखाय सानो, इसोरखौ बावलाङो। जेब्ला इसोरखौ बावो, जोङो संसारनि बायदि जों गुवार लामाजों थाबायोब्ला जोङो पापआव गोग्लैयो, इसोरनि बेरेखा जायो। अब्लानो इसोरा जोंखौ बोराबो। मानो होनबा इसोरा जोंखौ सानफ्रोमबो मोजां लामाजों गावनि बोसोन बायदि थाबायनो होयो। नाथाय जों सुबुं माहारिफ्रा संसारनि मायाजों बावलांनानै दिनै इसोरखौ बावगारनो हमो।
नाथाय इसोरनि खामानिया ओरैबादि बोर दं। बे बोरा महा दं महा मिथिनो हायो। जों गोथार बाइबेलखौ जेब्ला जों फरायगोन जों बहाय जों मिथिनो हायो इसोरा दं। नंगौ सोरगो आरो नरकआबो दं। मानो होनबा रोखा रोखा जिसुआ जेब्ला बे संसाराव फैनानै बोसोरथाम बे बुहुमाव गावनि धोरोमखौ प्रसार खालामदोंमोन बा गावखौ सासे इसोरनिफ्राय फैनाय फिसा जिसु ख्रिस्ट' होननानै गोथां इसोर होननानै बे फोरमायदोंमोन। बेफोर गासैबो रोखा रोखा बाइबेलाव दं। आरो सोरगोखौ मोननो थाखायबा जोंनो नरकआव थांनांगौबा जों मा मावनांगौ माबोरै थांनांगौ बेफोर गासैबो जोंनो रोखा रोखा दं। जेब्ला जों बाइबेलखौ फरायगोन बा साफ्रोमबो सुबुंफोरा फरायोबा गोबां मानसिफ्रा दिनै गोसो सोलायनानै इसोरजों थाग्रा जागोन। गोबां सुबुंफ्रानो फोथायो, गोबां सुबुंफोरा फोथाया। मानो होनबा जाय सुबुंफ्रा गोथार बाइबेल जिसुनि लिरनाय रावफोरखौ फरायगोन बिथांमोना नंगौ इसोरखौ बिसोर मिथियो, बिसोर मान होयो, बिसोरो अराय सम इसोरखौ बाख्नायो आरो गावखौ गोथार जानो थाखाय बिसोरो नाजायो। थिग बिदिनो जों साफ्रोमबो सुबुं माहारिफ्रा बे बुहुमाव थानानै जों गोबां इसोरनि सेराव जों अराय सम बिनि बोसोनफोरखौ फालिनानै थाङोबा हुदाफोरखौ मानियोब्ला जोङो निस्सय जों सासे मोजां इसोरनि फिसा जानो हायो। जेरै दौरिफ्रा सानफ्रोमबो गावसोरखौ गोथार जानो थाखाय जोंखौहाय बिसोर मिसा बुलि बावो। सानफ्रोमबो बिसोरो पाप खेमा मोननो थाखाय इसोरनो बियो। थिग बिदिनो जोंबो दिनै दौरि जायाबाबो सुबुं माहारिफ्राबो इसोरखौ मोननोब्ला अराय सम जि जोंनो हुदा होबाय, दस आज्ञाफोरखौ होबाय, गोबां बोसोनफोरखौ होबाय, बेफोरखौ लानानै जोङो जुदि सानफ्रोमबो इसोरखौ गोसोखाङोबा मावनाय दांनाय जानाय लोंनायाव जोङो गावजों गाव अनलायनो हायोबा मालायखौबो खेमा होनो हायोब्ला अब्लासो जोङो इसोरनि अननायखौ जों मोनो। दिनै बे 18 बोसोरनि गेजेराव आं जि हेड प्रसारखौ मावदोंमोन गोबां दौरिफ्रा आंखौ हेफाजाब होदोंमोन। आं दौरिफोरनि किसुमान बोसोनफोरखौ गोबां खोनासंनानै आं लायोमोन। माने इसोरा दौरिफोरनो गोबां बोसोनखौ होयो, बिसोरनो गियानखौ होयो। जों गियानखौ हारसिं मोना, जों मालायनिफ्रायबो लानो हायो। बेखायनो जाय सुबुंफ्रा दौरिफोरनि बोसोनफोरखौ लानानै दिनै खामानि मावलांगोन बे सुबुंफ्रा निस्सय इसोरा बेखौ अनगोन। नाथाय इसोरनि बोरखौ जों मिथिनो हाया, लोगो लोगो जों मोना। माब्ला हरगोन जों मिथिया। न'खर दानाय, गथ' गथाय खांनाय, न'खर सलायनाय। नाथाय धोरोमनि बेलायाव जोंनि केथलिक मण्डलीनि गेजेराव गोबां रां गैया, सलायनो थाखाय गोब्राब जायो। थेवब्लाबो इसोरा जोंनि बेराफारसे बोरै बोरै हरो जों मिथिया। जोंनो सोलिनो जोंखौ इसोरा जोंनो बोर होयो, जोंनि बेराफारसे गियान होयो, बुद्धि होयो, सानखांनो होयो, खामानि मावनो होयो। गोबां बिदिनो बे 18 बोसोरनि गेजेराव आं दिनै टंला फारसेनि सिङाव थानानै दौरिफोरजों थानानै गोबां बर'फोरनि गेजेराव बे खामानिखौ मावबाय। नाथाय गोबां सुबुंफ्रानो जोंनि गेजेराव आंखौ ओरैबादि आदर खालामदों, दाबो आदर खालामो, आंखौ आजावो, माने इसोरनि गोथां बाथ्राखौ सावरायनो थाखाय। नाथाय बे आंनि बुंनाय राव नङा। जेब्ला आं गोथार बिन्दोआव गसंगोन बे गसंनाय समाव गोथार जिउआ आंजों थानानै गावनि बाथ्राफोरखौ गावनो बुंहोयो। बेखायनो जोङो गासैबो इसोरखौ मोननो थाखायबा जों सानफ्रोमबो गोसोआव जिउआव लानांगोन इसोरखौ मोननो थाखाय। इसोरानो गासैनिबो बिगोमा। प्रभु जिसु ख्रिस्ट'आ पिटारनो मा गथायलांदोंमोन आरो बिनि बिसय नोङो मा फोरमायनानै होनो हागोन बेखौ नोंनावहाय जोङो दिनैहाय सोङो। जिसु ख्रिस्ट'आ पिटरनो बेखौनो होलांदों। दिनै पिटरा सासे जिसुनि गाहाय चेलामोन। बेनो गोहो होनायनि सिगां बे चेलाखामोन, बेखौ जिसुआ सायख'दोंमोन। नाथाय जिसुनि बे सोमोनांथाव हाबाफोरखौ दिनै पिटरा गासैखौबो मिथिगौमोन। गोथैफोरखौबो फोथांदोंमोन, लेंग्राखौबो फाहामदोंमोन, मेगन नुयैखौबो नुहोदोंमोन, दिनै गोथै बेमारिफोरखौबो फाहामदोंमोन, गोबां मोदायफोरखौ बिदिनो होखारदोंमोन। सोमोनांथाव हाबाफोरखौ बिदिनो जिसुआ मावनायफोरखौ बिनि चेला पिटरा गासैबो नुजोबदोंमोन। आरो बे जिसुनि दै सा सा थाबायनायखौबो बियो नुदोंमोन। मानो होनबा बे बिफा इसोरनिफ्राय फैनाय सासे जिसु ख्रिस्ट' होननानै पिटरा बेखौ फोथायोमोन। जों नायदो मथिनि सलय 13 दिनै जिसुआ गाव थैनायनि सिगां
बे गावनि सोलोंसाफोरखौ सोंदोंमोन नोंसोरो मानसिनि फिसाखौ सोर होननानै बुङो होननानै बुंदोंमोन। नाथाय बुंबाय बिसिनि सेलाफोरनि गेजेराव सोरबा नोंखौ जहन नाबि होनो, सोरबा इलिया नाबि होनो, सोरबा जेरेमिया नाबि नङाबा गुबुन नाबि सासे होननानै बुंबाय। नाथाय जिसुआ आरो गोनो गोथो जानानै सोंबावबाय नोंसोरो आंखौ सोर होननानै बुङो? अब्ला सिमन पेट्रआ बुंबाय नोङो बिफा इसोरनिफ्राय फैनाय जिसु ख्रिस्ट' फिसा जिसु ख्रिस्ट' होननानै बुंदोंमोन। नाथाय पितरा ओरैबायदि बेखौ मिथियोमोन, गोरायैनो बियो फोथायोमोन जिसुखौ, माने बियो बिफा इसोरनिफ्राय फैनाय होननानै। बेनिफ्राय बे समावनो जिसुआ होनदों नोङो बेखौ माबोरै बुंनो हाखो? इसोरनि अनगायैथ' बेखौ रावबो बुंनो हायाना, मानोना आं सानसे समाव थैगोन आरो थांखांफिनगोन बेखौ इसोराल' मिथिगौ होननानै। अब्ला बुंदों जनानि फिसाला सिमन, आं बे गोगोम अन्थाइनि सायाव नोंनि गिर्जा न'खौ लुना होगोन, रायजोनि लांगोनाफ्रा बेखौ रावबो फेजेननो हानाय नङा होननानै बुंदों। आरो बिनि उनाव बियो सोरगोनि सरानिखौ होदों, जाय सरानि पाप खेमा दिनै गाव थैनायनि सिगां पितरनो पाप खेमाखौबो बिनो होदों, सोरगोनि साबिखौ बिनो होलांदों। जेब्ला जिसुआ थैयो बिनि उनाव पितरा बे बुहुमनि केथलिक मण्डलिनि जोंनि ख्रिस्ट' सिबियारिफोरनि जोंनि पप दैदेनगिरि जायो। बे पितरा जि बुङो बेनो जायो। आरो बे जिसुआ बुंदों नोङो हायाव जि खागोन सोरगोआवबो बेनो खानाय जागोन, नोङो सोरगोआव जि खेवगोन सोरगोआवबो बेखौ हादरावबो खेवनाय जागोन होननानै गासैखौबो गोहोफोरखौहाय पितरनोनो जिसुआ थैनायनि सिगां होलांदों। बेखायनो पितरा जिसु थैनायनि उनाव बे जोंनि केथलिक मण्डलिनि सारा बुहुमनि जोंनि धोरोम लिडार पप जादों, धोरोम दैदेनगिरि जादों। बेनिखायनो जों बिनिफ्राय मिथिनो हायो दिनै पितरा गासैनिबो जोंनि बुहुमनि बिगोमा, धोरोमनि बिगोमा। जे पाप खेमाया बेनाव दं। जों पाप मावनानै जुदि खेमा मोनाब्ला जों सोरगोआव थांनो हाया। मानो होनबा गासैनिबो दायनिगिरिया जाबाय जों पापआनो जाबाय जों जिसुनि थोनायफोरखौ मानियैखौ, हुदाफोरखौ सिफायनायाव, बोसोनफोरखौ मानियाव, लाजिथाव पाप मावनायफोर, बे गासैनो पाप, गोबां सानथ्र'हायै पाप दङ। बेफोरखौ मावनायाव जुदि जोङो दौरिफोरनि गेजेरजों, पाप सिमानि गेजेरजों जुदि जोङो बेफोरावहाय जों खेमा मोनाब्ला जोंनि पापआ मालाबाबो रैखा मोना। बेखायनो पितरा जोंनो बे जिसुआ होलांनायनि हुदाखौ लानानै पितरा जोंनो होबाय, दौरिफोरनो होबाय, बिशप सानपापा कार्डिनेलफोरनो होबाय। बिसोरनि दारैनो जोङो दा पाप खेमा मोननो हायो। बिनि अनगायै जों गुबुननिफ्राय पाप खेमा मोननो हाया।